ট্রাইবেল ডিমান্ড করি না পায়। It's not a matter of demand. It's a matter of identification. नैबे बिटिसिनि जेसेबां बिटिसि कन्स्टिटुएन्सि दङ बेवहाय बिसोरो कन्टेस्ट खालामनो हागोन। दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जे गुबुन हारिफ्रा गुबुन जातिफ्रा एसटि दाबिनायनि सायावनो दिनै बर'नि दैदेनगिरि मेलेमजिबिया दिनै मा बाथ्रा फोरमायखो स' नोंथांमोना नायलांबानो जाबाय। बेजोंनो लोगोसे गुबुन हारिफ्रा गुबुन जातिया माबायदि एसटि नि थाखाय डिमान्ड खालामदों स' बे भिडिअ क्लिपखौ आं स्क्रिनाव होग्रोगोन। बिनि उनाव जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रा दिनै एसटि दाबिनायनि सायाव मा बाथ्रा फोरमायखो मा बाथ्रा बुंखो बेफोर गासै भिडिअ क्लिपखौ आं स्टेप बाय स्टेप होलांबाय स' नोंथांमोना नायग्रो। আমি কোন হয় আজি কি হিসাবে আহিছো ইয়াত আমি কোন বুলি আহিছো ট্রাইবেল ইয়েস কোক আমি কোন ট্রাইবেল আমি সকলোৱে ট্রাইবেল ট্রাইবেল মানে কি বুলি জানিছিলো আমি পুকা খোৱা ট্রাইবেল গাহৰি খোৱা ট্রাইবেল শামুক খোৱা ট্রাইবেল জঙ্গলৰ শাক জঙ্গলৰ পাত আলু খোৱা ট্রাইবেল বেং খোৱা ট্রাইবেল কেকুৰা খোৱা ট্রাইবেল হয়নে নহয় ইমানেই ঘিন কৰিছিল ইমানেই অপজ্ঞা কৰিছিল মোৰ মনত আছে মই যেতিয়া হাই স্কুলত তেজপুৰত পঢ়িছিলো অসমীয়া মানুহে ঘৰত মোৰ খুব ভাল বন্ধু আছিল নীলে তাই একো নাজানে মোক ভাত খাবলৈ দিলে মাকে কিন্তু মোক কাঁহী বাতি ধুবলৈ দিয়াৰ লগতে মই বহা ঠাইত ফিল্ডৰ পৰা শুকান গোবৰ আনি মোক সেই ঠাই মুচিবলৈ দিছিলে কিয় কাৰণ মই ট্ৰাইবেল কাৰণ মই বড়ো হাই স্কুলৰ কথা বাদ দিয়ক মই যেতিয়া গুৱাহাটীৰ ইউনিভাৰ্চিটিত পঢ়ি আছিলো বিশ্ববিদ্যালয়ত আমি থকা হোষ্টেলৰ কাষত বানপানী হৈছিল কেকুৰা ওলাল থাকিব নোৱাৰি পেলাই আমি কেকুৰা ধৰি আনি পুৰি খালো এগৰাকী মিচিং ছোৱালী আৰু মই এই মিচিং ছোৱালীগৰাকী এতিয়া বহুত ওপৰত এটা ভাল পোষ্টত আছে তাৰ পিছত আমাক কি কৰিলে সেই হোষ্টেলৰ বাকি ছোৱালীবিলাকে মিটিং কৰিলে অঞ্জলি তোমালোকে বোলে ইয়াত আমাৰ পাকঘৰত বোলে কেকুৰা পুৰি খাইছা কেনেকুৱা কথা বহুত পাইছো বহুত দেখিছো তথাপিতো আমি গৌৰৱ অনুভৱ কৰো উই আৰ ট্ৰাইবেল আমি জনজাতি আমি ট্ৰাইবেল সদায় পুক খাম সদায় গাহৰি খাম সদায় শামুক খাম যি পাৰো চব খাম আমাৰ আইডেন্টিটি আমি সদায় ৰাখিম কথা ট্ৰাইবেল ডিমান্ড কৰি নাপায় It's not a matter of demand. It's a matter of identification. যিসকল জাতি পিছ পৰি আছে যিসকল জাতি উন্নত হোৱা নাই যিসকল জাতিক এক্সট্ৰা যত্ন ল'বলগীয়া আছে সেই পাঁচটা ক্ৰাইটেৰিয়া যিসকল কৰে তেওঁলোকক চৰকাৰে নিজেই বাছি চাই যে এওঁলোকক এছটি ষ্টেটাছ দিব লাগে বুলি আইডেণ্টিফাইহে কৰে বিচাৰি পেলাই দিয়ে কিন্তু ডিমাণ্ড কৰি নাপায় এইটো ডিমাণ্ড কৰি লোৱা বস্তুৱেই নহয় কিয় বুজি পোৱা নাই আমাৰ অসমৰ এছটি বিচৰাসকলে ইটছ নট এ মেটাৰ অফ नैबे बिटिसिनि जेसेबां बिटिसि कन्स्टिटुएन्सि दङ बेवहाय बिसोरो कन्टेस्ट खालामनो हागोन आरो जोंनि बिटिसिआव जितु जनगाथनि जों ट्राइबेलफोरनिख्रुइ नन ट्राइबेलफ्रा बहुत बांसिन जनसंख्या दङ थ' बेखौ नायोब्ला बै माजुलिनि जितुनाखि रिजाल्ट 1996 नि बेबायदि जागोन बेवहाय गोदान एसटिफ्रासो जोंनि थैनि बिनिमयाव मोननाय आन्दोलननि बिनिमयाव मोननाय जोबोद खस्थ' खालामनानै आन्दोलन खालामबोनाय बर'फोरनि मुङाव बड'लेण्ड मोननाय
बे राजनैतिक मुलाम्फाखौ बिथांमोनासो लाफैगोन जोंहा मोनसे साननाय दं आरोखि तो गतिके जोङो कुनु पद्धे बेखौ मानिनो हाया आरो बिटिआर बा बिटिसि एरियानि ट्राइबेल सुबुंफोरखौ आं खावलायनो सानो बिसेसकरि बर' दैदेनगिरि माहारियारि आफादफोर पलिटिकेल लिडारफोरखौ जेन' आसाम गभर्नमेन्टआ प्रप'जेल हरनानै सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ जुदि एसटि बानायनो नागिरोब्ला बे मोनद' हारिखौ बिटिसि आव बेवहाय गोख्रों आपत्ति खालायनांगौ होननानै आं सानो बिनिखायनो नोंथांमोननि बे मिडियानि गेजेरजों आं गासैबो जोंनि ट्राइबेल माहारिनि आफादफोरनि दैदेनगिरि माहारियारि आफादफोरनि आरो जोंनि पलिटिकेल लिडारफोरखौ खावलायनो सानो जोङो बे थिंजाय मोनसे मोजां सिन्था सरसा खालायनानै मोनसे थि माबा लानानै सिद्धान्त लानानै जोङो आपत्ति खालायनो आगबारायबोनांगोन बेखौ आं खावलायबाय नोंथाङानो बुंखाबाय आसामनि एडभान्स आरो पपुलास जनगोष्ठी 6टा जनगोष्ठीया एसटि जानो होननानै गोबाव समनिफ्रायनो सरकारनाव दाबि दावा खालायबोगासिनो दं आरो आसाम गभर्नमेन्टआबो 2019 सनाव पाके प्रकारे कौशले खालामनानै प्रप'जेल मोनसे हरदोंमोन सेन्ट्रेल गभर्नमेन्टनाव बेखौ राज्य सभायाव प्लेस जानानै दङ दा बेखौ मिथिनानै जोङो ट्राइबेल संघ आरो आसामनि जेसेबां ट्राइबेल अर्गानाइजेसनफोर दङ सिसिटवा होननाय जों ज'यैनो बेखौ आपत्ति खालायनानै आपातत पेन्डिंआव दोननानै दङ किन्तु दा नैबे समाव आसामनि बे एडभान्स आरो पपुलास जनगोष्ठी 6टा जनगोष्ठी अर्थात मरान मटक चुटिया थाई आहम कच राजबंशी आदिबासी बिथांमोना दाबिखौ तीव्रतर खालायगासिनो दं गोख्रोंनिफ्राय गोख्रों खालायगासिनो दं दा बिथांमोननि दाबियाव आसाम गभर्नमेन्टनि मान होनो गोनां चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दाखालैसो मोनसे प्रेस मिटनि गेजेरजों बिबुंथि लाखिदों जे सिगांनि कंग्रेस सरकारा मोनसे प्रस्ताब लानानै दोनदोंमोन एसेम्ब्लियाव बे प्रस्ताब मते बे 6 जनगोष्ठीखौ एसटि खालायनाय बे फर्मुलाखौ बहननो हाया बेवहाय लिरनाय दंमोन जे एक्जिस्टिं 14टा जनगोष्ठीया जितु ट्राइबेल नटिफाइड जानानै दङ बे एक्जिस्टिं 14टा ट्राइबेल जनगोष्ठीनि एक बिन्दु खहा जायालाबानो गोदानै 6टा जनगोष्ठीखौ एसटि खालायनायनि फर्मुला बहननो किन्तु दानि गभर्नमेन्ट हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि दैदेननाय गभर्नमेन्टआ बेखौ पर्यालोचना खालामनानै नायदोंनो दाखालिनि बिबुंथिनि गेजेरजों जों मिथिबाय जे बबेबा मोनसे ग्रुपआ खहा जायालाबानो 6 जनगोष्ठीखौ एसटि खालामनो हाया बिनिखायनो फैगौ नभेम्बर दाननि जितुनाखि शीतकालीन उइन्टार सेसन आसाम एसेम्ब्लि जागोन बेवहाय केबिनेटआव सिद्धान्त लानानै मोनसे रिपर्ट दाखिल खालायगोन दा बे रिपर्ट दाखिल खालायगोन होननायाव जोङो आतंकित जादों जों गिखांनाय फैदों जोंनाव बबेबा मोनसे ग्रुपआ खहा जानाय माने ट्राइबेल ग्रुपखौनो बुंनाय जादों 6 जनगोष्ठीखौ एसटि खालायगोन होनबाय नालाय दा जोंखौ खहा जानाय जुदि खालायोब्ला जों कुनु पद्धे बेखौ मानिनो हाया होननानै इतिमध्ये जोङो दाखालि 11 अक्ट'बराव गुवाहाटीयाव अल आसाम ट्राइबेल संघआ एक्जिक्यूटिव मिटिंआव पर्यालोचना आलोचना खालायनानै मोनसे सिद्धान्त लादों हिमन्त बिश्व शर्मा बिथां चिफ मिनिस्टारनि जितु मन्तव्य बेखौ जोङो कुनु प्रकारे मानिनानै लानो हाया आरो बेखौ उइथड्र खालायनांगौ होननानै जों दाबि खालायदों जों कुनु पद्धे मानिनानै लानो हाया प्रयोजन जायोब्ला बिथांमोना जुदि गमामायैनो ब्रा ब्रा अख्रायनो खालायमारोब्ला प्रयोजन जायोब्ला ट्राइबेलफोरनि जितु सांबिधानिक अधिकार जोंहा जितु मोनथाय दङ आरो आसाम गभर्नमेन्टआ जितुनाखि आसामनि ट्राइबेलफोरनि थाखाय सर्बांगीन उन्नतिनि थाखाय उन्नयननि थाखाय जि व्यवस्थापना खालामनानै दोनदों बेखौ सुरक्षित लाखिनो थाखाय प्रयोजन जायोब्ला जोङो आयेननि सहाय लानानैब्लाबो चेलेन्ज खालामनो जोङो सिद्धान्त लानानै दोनदों अब्ला मानाव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थार नुखाबाय खोनाखाबाय बुजिखाबाय नङा होनब्ला एसटि दाबिदों गुबुन हारिफ्रा गुबुन जातिफ्रा नङा होनब्ला जोंनि नैबे बिटिसिआवबो जोंनि बे आसामावबो
नङा होनब्ला रायजोफोर अब्ला नोंथांमोना बिनि गेजेरजों मा बुजिनो मोनखो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब